लोगोफोर बयलारजों आलु संलायबाय मोनानि एबार मस्ला मस्लि होनोसै आङो टमेट'नि मस्ला ओमफ्राय नै चिकेन मस्ला guys मसला आरो नै मिट मसला आरो नै ब्लेक पेपार बारा थांबाय दा नुजोब्बाय गाइसमोन खोबहाबना होनोसै दसे मोनानि गाइस आलु रुफाबाय आं गाबोननि थाखाय गाबोन मोनजाया लोगोफोर आलु दरनैसो सेबनोसै आङो गारबाजों दसे खोबहाबनोसै गाइस लोगोफोर फाइनालि मोनबाय साखिनायनोसै आं टेस्ट खालामनायनोसै बोरै जादों फेनाव लांनो फेनाव गाइस लाखिनोसै बोरै जादों जाबाय संख्रि एसे नांबाय बेनोसै गुड नाइट आरो जात्रा